Parla जाबाय नामा नोंलाय दिनै? नोंनिथ' पागला जाबाय नों सना। जानला मानला नङा दे। रमान्टिक जानो ना सना। नों खिन्थायाना मा खालाम थांनायमोन? आं बुंखाबायना ओरैनोसो थांदोंमोन। आंखौ थगायनो सानदों। नङा बारा जाबाय दे नोंना। नोंखौ दानो आइनो खिन्थाहैगोन आङो। मा खालामनो हायालाय नोंलाय आंनि हिनजावखासोना। आं दाना बहा थाखुमाबावनो दे। बाहेरायाव सोरां। बेहाय बे फाग्ला जाबाय। सना आं नोंनि सना नङा। आंनि खाथियाव दाफैगादे नोङो। सोर फैलायखो दासोलाय? थेंक गड सोर फैखो बेबा? दसेल' थाथ' सना। नों बेयाव माबा प्रब्लेम जादों नामा आदा? जायाखैथ'। अ नङा माने आं माबा दावराव खोनादोंमोन। जेबो नङा। बाजैया गाबोन रायलायदो नों बाजैजों। दा एसे पार्सनेल। गाबोनसो गवा नों। दे होमबा थांथ'दो दे। दे होमबा गुड नाइट। बाजैनि फास्रा। आं बुंखाबायना एसे पार्सनेल। दे गाबोनसो गवा। लोंनो हायिखौलाय मानोथो लोंबाय थाखो नों? लोंनो नांला। दुखु मोनफैदो गोसोखौ। दुखु होबाय आंनि हिनजावा। जाबाय दे। न'आव खेबसे मोजाङै जयैनो रायलायदो ना। आंखौ ओरैनोल' हाबा खालामदों। आंनिनो फंबायजोंसो आंनि हिनजावा। दे जाबाय दे। न'आव थांदो ना। आइखौ मा बुंगोन आं? आइनो मा होननानै खिन्थागोन आं? बेनोथ' जाबायना दाना। माबायदिथो हिनजाव बेलाय गावनि बिबोनांजोंनो। माथो हाबायानो साननैसोल'सो जाथारदों। न'आव थांनो बाबायलै आं। मानो जौ लोंनाय नोंलाय? हाबाब आबा हा जौ लोंफेरालाय दिनै बेफोरबायदि मानो लोंना फैखो? मानो बुङा? बिहामजोआलाय हामाथो साननांगौ जाखो आबा? हाबा जानायानो बावाखै नै मैया दाख्लैसो जाथारदों। हा दानो बेबायदि जाबाय होनबा आबा? हामानोथो जेबो बुङा आबा? मा बुंगोन आं आयै? जाबाय दे बिफा रुमाव दोनहैदो थां। दा जेबो बुंबाबो मिथिखानाय नंला बियो। आं रुमाव थाङालै आयै। हाबाब आबा हा रुमाव थाङाबालाय बबेयावथो थांनांगौ जाखो? बिफा दोनहैदो थां। थांदो आबा उन्दुदो गाबोन रायलायनोसै।
लासिं सिंहाय बिहामजोआलाय हा दा माथो साननांगौ जाखो? बहा थांनायमोन? ओंखाम जानोसैबा खुरनोसै आं। जाबालाय मा जायाबालाय मा नांजानाङा आंखौ। दिनैलाय थाङा नामा? ना लेंहराखै दिनै? नों गोरोन्थि बुजिदों। बुजिनोलाय माथो बाखि दं? ना आं दोनलांनांगौ रमसिम? बेजोंनो हाबा जाबानोथ' जायोमोन ना। आंजोंलाय नामनिल' हाबा जानानै मा मोनखो? मानो जौ लोंबाय थादों नों? जौ लोङामोन आं। दुखु मोनदों आं। आंनि गोसोआ दिनैसिम दुखु मोनफेराखैमोन। नोंसो आंनि जिउआव फैनानै दुखु होबाय। अबेयाव थांनायमोन नोङो? खिन्थानो दरखार साना आं। मैयाबो ओंखाम जायाखैमोन ना? एसे जाफैदो। जाथ'ला। मिस्टार, नोंलाय आंखौसो रागा जोंदों दा? ओंखामालाय माथो दाय जाखो नोंहालाय? नोंहा रागा जोंबाय थाबानो जायोना आंखौ। ओंखाम खुरैनि आङो जाबाबो जायाबाबो। आरो नों जायाबा नोंनि बेदरखौबो आंसो जाजोबगोन। नोंखौलाय सोरथो बादा होदों? जाबानोथ' जाबाय। आरो आइमोननाव थांनांगौखौलाय गोसोआव दंना गैया? सोर आंखौ लानानै थांदो? जों सानैखौसो लिंहरदों, सोर आंखौ नङा। सरि, आं थांनो सोलाबनाय नङा। मानो बेबायदि खालामबाय थायो दे सोराङा? नोंसोरलाय मानोथो जायासै? जादो। जागोन ना, देनाय नों जाग्रोनाय। मानो आखिथिं जानो नागिरखो नोंलाय? बाजै, मानोथो आखिथिं जानो नागिरखो? माबा आगदाथिंजाय आखायाव माबा जादों। मा जादों बाजै? माथो जादों? जेबो नङा दे, जादोल' ना। मा जादों नोङो? मैया नों साननाय बायदि जेबोआनो नङामोन। आरो मैया मोनायाव अबेयाव थांनाय नों? जेबो रिप्लाइखौनो होबावा। आं नोंनाव माबा सोंदों, मैया अबेयाव थांनाय नोङो हराव? आं नोंनाव माबा सोंदों, खोनायाखै नामा नोङो? आं दहायनिफ्रायनो सोंगासिनो नोंनाव, मानो जेबो होना नोङो? दे होमबालाय, रायलायाबालाय दा रायलायबो। गार्लफ्रेन्डजों दंहैयोमोन आं। मा? नोंना गार्लफ्रेन्ड दं आरो? माथो नोंना थानो हायोबालाय आंनालाय मानो हाया? बिहामजो, नैहाय आं माबा ओंख्रिखौसो खिन्थानो फैदोंमोन। माथो ओंख्रि सङो आयै? नैहाय माबा बिहामजो, नोंहावा दिनै दावदै मामलेटसो जायोनो। दावदैखौनो दा मामलेट बानायहरदो दे बिहामजो।
ओंख्रिया मा सङो संबानो जाबाय दे। मेगि जागोन आरो ओंख्रिया आयै। हाबाब आबा हामा मैगि जालाबायनांगौ जाखोसै? मेगि ओंख्रि आरोलै आयै। नङा आयै। नोंहाबजोआलाय मेगि संनो गोरों ना? जाम्बा जाम्बा बुङोहाय नोंबो। दे आबा आंहा माखासे खामानि दङ थाथ'दो। बिहामजो दा ओंख्रि संखांनानै दावदैखौ मामलेट खालामहरबानो जाबाय दे। जागोन दे आयै। दे होमबा थाथ' नोंस्रा दे। मैगंखौथ' सायनो रोङा नों। आलुखौलाय लेमनो रोंगोन ना रोङा? आं लेमफेराखैनो। नायदे आं मारै लेमो। आंनि इम'नि खाथियाव दा थांखा आदा। नों ओंख्रिबो संनो रोंलायगौ आरो? माथो नोंहाबो सोलोंनांगौमोन ना आगोलावनो। जोंना आइयानो ओंखाम संग्रायावनो थाङामोन ना। आरो बिखुनजो रांखिनि मोनबालाय रायजाबाय थागौमोनसो माथो नोङो। दाथ' नङाना। नोंसिनि आइया रागाखौनो जोङा। मानो रायलायबाय थादों नों? जा समायखादोंना आबा बिहामजोजों आबाजों। समायाखै। आबा माथो नांजाबाय थायो नोंहालाय बिहामजोखौलाय? माथो हनै बेसेबा मोजांलाय नोमबाजैयालाय। मोजां नङा होनखाबायना आं आयै। खोनाया नामा नोङो? देहाय दे आबा मोजां नङा दे मोजां नङा। हामानोथो बेवहायलाय थाबाय थाखो नोंहालाय? आयु दाना माबोरै संबावनांगौ जाखो आंलाय? आं संनोनो रोङा। माबोरै सङो बेबा दावदैखौबा? र' सिखालायनि आङो। दावदैखौलाय हानोसो नागिरखो ना माखो बेलाय? एबार दावदैखौ मामलेट बानायग्रोनोसै आङो। आरामसे मामलेट बानायनोसै आङो। दावदैखौ हास'नानै लाग्रोनोसै आङो। दावदैखौ हास'यो नामा सोरबा? मारैथो एवनांगौ जाखो हास'आबालाय? गाजालै नों मानसिया। नोंहा मा नांजादों? आं जेरैखि सङा आं संगोन ना। नोंहा मोनजाबानोथ' जाबाय। बिदिखि जायोलै। सिरि था नोङो। नै आइ सना जावैसोआलाय मानोथो फैदिया आइ? आंलाय सानदोंमोन सानैजों ज'सो फैगोन। हामानोथो हारसिं फैखो आइ? बियो एसे बेस्थ'आव दङ आइ। दायो फैगोन होनदों। हाजोआव फैयोबा मोजांसिन जागौमोन आरो। नों जेबो सिन्था खालामनाङा आइ। दायो फैगोन बियो। फन हरदोंमोन आङो। फनानो नाङाखै आइ। हा बेस्थ'बालाय माथो खालामबावनो आरो। दे दा फैथोंसैल' होमबालाय। ओमफ्राय आइ सना नों जावैसोमोननाव खुसियैथ' दङ ना? आं मा होनना बुंबावनो आयै? नोंनो खिन्थानोबोथ' बोरै? माथो फैनो सोलाबासो होनदोंमोनलाय नोङो? मा फैनांलामोन नामा? आंलाय फैनोसो थिनखादोंमोन ना। मानोथो लाबोफायो? जों सानैखौसो लिंहरदों। बिखौलाय मानो नांगौ? हौवा गोदानालाय नोंसो दा।
आं मोनने बावलायलांबाय आं। माखौबा? मा लोङो? सा, कफि, कल्ड ड्रिंक्स? जौ मोनगोन ना? जौसो लोंगोन आं। मा होनखो नोङो? जौ लोंनो? थिगखौनो खोनादों, जौ लोंनो आं। माब्लानिफ्राय एसेबां मदार जाखो? मैया दाख्लैनिफ्राय। नोंनोथ' खालामबायना। नों मा बुंनो सानदों बिदिबा? नों आंनि थाखायसो जौ फाग्ला जाबाय? माथो